खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दायो जोङो गामियाव मोनसे हाबा फिसा दं नालाय बेयाव थांनो नागिरदों। जों थांबाय थानोसै, नायलांबाय थादो। भिडिअआ बारा गोलावबो जानाय नङा लोगोफोर, ससेल' जागोन, अब्लाबो नायलांदो दिनैनि आंनि भिडिअखौ। दायो नै जोङो फैयै फैनानै हाबा मोनफैबाय। ओमफ्राय दायो जिरायनानै दङ। ओमफ्राय नैथिंजाय ओंखाम जाग्रा हनै हाबाया फिसासो नालाय लोगोफोर। नै लोगोफोर दायो हाबा जाखांनानैबो फैबाय आरोना। ओमफ्राय नै ओरैजाय बाजैमोन फटक लागासिनो। ओमफ्राय नै नायलांदो लोगोफोर, बाहाय वाटार साप्लाइ दोनो। नै लोगोफोर बाहाय आं खोन्थाखादोंमोन ना वाटार साप्लाइ दोनो, न' लुगासिनो आरोना लोगोफोर। बेनिखायनो हाबा जाहैनानैबो फैबाय। ओमफ्राय दसे बाजैमोन लाहा फटक लालांनोसै थ' होननानै बुंनायलाय जोङो फटक लानो फैबाय आरोना। नै सिनारिखौबो नायलांदों माबायसा। लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ ससेब्लाबो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैबाय बायदोंब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्रायो मोजां मोनोबा कमेन्टबो खालामदो लोगोफोर। नै लोगोफोर गोजौआव आदाजों बाजैजों फटक लागासिनो आरोना। हनै गोजौआव गाखोनो फैबाय आरोना जोङो। बेनो लोगोफोर जोंना गामिनि सिनारिफ्रा। नै नायलांदो नै। दायो नै लोगोफोर हाबा जाना फैनानै दसे फटकबो लाबोबाय। ओमफ्राय दायो न'बो मोनफैबाय। ओमफ्राय नै जोंना बाबाया थाङाखैमोन नालाय, बेनिखायनो बाबानो आङो जिंखाजों ना गोरानजों एवना होबाय आरोना। जेबो बेदर थेदरबो गैला। ओरै फारसेथिंजाय आङो भिन्दि एवबाय, ओरै फारसेथिंजाय भिन्दि एवगासिनो आङो। नै लोगोफोर भिन्दि एवनायाबो आंना जाबाय। नै बेदरबो बारा जाया नालाय बाबाया, बेनिखायनो मिरामिसखौनो संबाय आङो। जिंखा संनायाबो मोनबाय। आं भिडिअखौ बेयावनो दोनसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।